देशो माने सिनी एसटी अनेक पुस्ट दं ओमफ्राय सारा 3,000 खायफानाव जुदि अफिसारक जुदि साख्रि थांसोखांखोले बेलायनो माने सिनी एडिसि एरिया बाहागे माने विशेष खायै सिनी तिब्रासा टीचार ताई बरक बेबांसे एडिसि एरिया वो मांसे पुष्टि माहा जुदि अबसिनी साख्रि न जुदि थांसोखांखोले माने सिनी एडिसि एरिया एकदम अंधकार तामले हंबा जों आरो नायदि जों फोरोंना एडिसि एरिया राव गथ' सिनि तिब्रासा मांसे स्टुडेन्ट तिब्रासा मांसे एरपरे जों बांला फोरों टिचिं जापान खायनो थांगांगा जों बांला बायदो खायनो नांगौ क'कबरक बायदो खायनो नांगौ हे क'कबरक बायदो खायनो नांगौ बांला बायदो खायनो नांगौ ए आ जागाव गांके बंनि बरक तो क'कबरक बुमाया आसो हे विशेष खायै सिनि गेजेराव जे टिचार थांनाय दङ जों आबनो मेनेज मा खायो आबनि बागैनो आं त्रिपुरा गभर्नमेन्टनि थानि कयनो मुसुङो जे जोंनो 10,300 न जुदि बासि लिया हांगाके सिनि थिनां एकदम मुगा सिनि थिनां एकदम अंधकार थानाय दे बतंगो सिनि एडिसि एरिया रावनो विशेष खायै नुक जागो अबहाय रनदे एडिसि एरिया वो नाबुक पसंद स्कूल कोनो जगह नील से एकदम नील 10,323 नि मास्टर अपनी मांगा ता पॉइंट से कोनो जगह वो एकदम नील से सिनी स्कूल हाके नरनो वानसो होइनाय बायदि हाके स्कूल सलिनाय एरपरे नायदो बागैनो आं तिनि त्रिपुरा हास्टेनि जे गभर्नमेन्ट थांनाय रंनो मा कयो जे 10,323 न जे सामानो माने बासिरि तलांनानि बागै जों आरो जुदि सिना 10,323 न जुदि बासिरिया के जों अरनो खलाय तंनाय ताई अरनो जों खैफान मान अबं कासिनि बिसिसा असुबिदार तांनि यांनासा जों असुबिदार पना जों सिनि अब जों बुसखांगा गुखानानि बागै जों असुबिदार न जों कोनो खिबिकाय थायो असुबिदार संसार माखौनो जों असुबिदा संथाय विशेष खायै सिनि बुरि दं प्रब्लेम कारण हासा दं खायनाय अरो बेदिं पदनानै फैना एरपरे बाक्सां थांगे इको 2-3 दिन दइरा अरनन खलाय दङ अरनो थुइसाय दङ मुक्तिखौ मोसांनोबो मुक्तिखौलाय संगम बायजाबो जागा मानो बोसोर खानिया परिस्थितियाव संगम ता पयजना हा त्रिपुरा गभर्नमेन्ट नुबै दङ दा ता पयजना कुनो आगुगै थायो ताई दा सां साना मोसङो जे सिनो त्रिपुरा हास्टेनि जे सिनि बरग जे मिनिस्टार थांनाय र बरक ता पयजना ताम अका आगुगै थायो आसामना त्रिपुरा सानि गाहाम नायनि दं हांके ता पयजना तामनि आगु थायो आगुगै थादि 10,323 नि जुदि चाकरि थांबा जागा त्रिपुरा सा एरिया रग बेबां शेष एकदम अंधकार कारण सिनो 10,323 से सिनि त्रिपुरा सारांनि मोटामुटी जेनेरेशन किसा उज्जवलं खामानि समय हे ता पयजना कोनो गभर्नमेन्ट कोनो स्टेप न हाजा गया संनो बासिरिनानि बागै संगर नायनायो संनो नाय मारनाय जों नायनायो जागा जोंनो नाय मारनाय सिनि कोनो दोष गरै जों आजायनासो साइकेल थाङो जागा सिनि कोनो दोष गरै सरकार जेबाबे बुं खायका सरकारनो सोंनो सेलेक्शन मारनाय सरकार जेबाबे बुं खायका सरकारनो सोंनो सेलेक्शन मारनाय सिनि कोनो दोष गरै जोंनि अपराध जोंनो बासिरिना नांनाय त्रिपुरा सानि बिसास खाय त्रिपुरा सानि न जरा हामजागै दंनाय र बरं आगुगै फायदि